center जों गायथा गायब्रै गायबानि रिगै अ जागायाव जों बाक्सा लायगै मन की बात जों खोनालायखा ते खोनालायमानि लगे लगे अ जों दीन दयाल उपाध्यायनि आसायमानि सारनो जों ऑब्जर्व खालायखा गेताबो जों मन की बात खोनामानि लगे अ दीन दयाल उपाध्यायनि जे आसायमानि बनि कक बख्रिनो जों खायसिगो फिसा खोनालायखा दिनै कक बख्रि अमनो कायसा सातक लायमानि सुसन खालायमानि भारतबर्षआव गफालायां मानि भारतबर्षआव बसम गोबां बसम किसा होनै खागलायमानि भारतबर्षआव अम हायकेनो भारत टुकरा टुकरा गैथांखा इस्ट पाकिस्तान वेस्ट पाकिस्तान दिनै भारत बांलादेश बेबाक माकाकमानि तानि बागै तम सलाया जामुं सलाया कक सलाया नों लबमानि सलाया खुरमानि सलाया होनै कागलायमानि इखे गिन्दे उपाध्याय तिरो बस्ताय साखां खांखे जे ससिनि भाषा बिबि तिं तंखानो धर्म बिबि तिं तंखानो जों हा कायसानि बिसा केबना कासरे बे कायसा साटक ना चलाया जतनो गथालायै जानि मा थाइगोन नारायि गोजान केनो हा खागे दै दंनायनाय नै खनायो के तानि बागै तिनि पनि आसायमानि इम्पोर्टेन्ट डे खांखे इम्पोर्टेन्ट टपिक के ताम खांखे जे प्रपानो बसं कतरा बसं किसानो साटकबो अब हायकेनो जोंताबो भारतबर्षआव त्रिपुराआव साटकबायमा थागलायाखौ अपना पठांनानि खांखे भारतीय जनता पार्टी ना आदर्शनो सयसे कप्लाय मा खायनाय आंनि बागै दिनै मोदीनि नेतृत्वआव जे बरनि आदर्श रयख्ला माने आबनो सारा भारतबर्षआव ना गुमा खायनाय अब हायकेनो सिनि लाइफ ना प्रेक्टिकल जों तामा खायनाय युटिलाइज ना खायनाय होनै साथानाय दंमोन आंनि बागै जतनो मा खागलाया मा कासरेलाया जानि मा खायदं खाय हाव बक्र पिसे दमनानि बागै बरनि मूल मंत्र बायने बीजेपी बासा किन्तु तिनी जों बीजेपी खायदं खाने गोबां बरनि मूल मंत्रनो बुसियाखौ बाक्सा बरनि मूल मंत्रनि दंबायाखौ बसं किसा बसं गतम होनै खागलायमानि साथलायमानि ताबो दंखौ आंनि बागै बर करिसा खायनानि थांगे बरनि आदर्श ते बरनि बिजनो नाहागैसो सय खाव माफ नांनाय बरफ नांनानि बागै भारतीय जनता पार्टी नि साप्लाय जका जत बुथ कमिटी गनो बरनि आसायमानि ते बरनि नाखारमानि बरनि सामगतांनो जतसो क्रा खाय मारो नै नै दिनै बरनि आसायमानि सालो 25 सेप्टेम्बर मन की बात लास्ट संडे दिनै प्रधानमन्त्री नि खुबै नसर खाका दिते बागैनि आसायमानि सालो बहुत इम्पोर्टेन्ट रवै सिरि हाव बाहायके ओ भारत हासेको बम्ती के संसाम खाइन नानै आबनो बत्रिगे ब जोंनो गोबां मा कक साखा बे मा खायजा खाबनो साखा बाबा सिरि वरकामनो जों जे भारतीय जनता पार्टी नि कार्यकर्ता रो ते गोबां मासं बायबासा गुबुलबाया खतमखो गोबां मासं बायबासा खा कतरमे दंखो ताबो बोसों लगै दो त्रिपुराआव हा खालायनाय दिनै दे लोक पदाय हा खांनानि बागै फोरोंया बर फोरोंगो जत जमजानि मा थाङो बक्र तिसागै केबे सातक याके मा दंनाय गे हा खांनानि बक्र खाफाय जेब्रा सातक जागो पाइलिया आपके खारै कायसा उना सारफा दंनानि नि हा खांनानि बरब्र बाय दंगु आमनि बागै जारा भारतीय जनता पार्टी जों कार्यकर्ता रो जों केबो बखा बाया केबो किरिया वंशया साबनि दंथाय माथाय आसायमा हावा बक्र तिसाय दंनानि भारतनि प्रतिटी नागरिकनि अधिकार ते वो अधिकार सुरक्षा करने नागरिक नि ड्यूटी और ड्यूटी के अधिकार न नालायनानि बागैनो जों दिनै भारतीय जनता पार्टी कार्यकर्ता आंनि बागै जत पाल के साजाखै याफा खरब लायनाय दिनैनि अ सालो कायसा जोंनि नाहारमोन जानि हावो आसायमानि हावो बक्र तिसाय दंनानि साननि मान थायनो केबाय कासेब जायगायै केबाय सातक लायगै गथालायगै सामन काहाम न तिसालायनानि बागैसो भारतीय जनता पार्टी आंनि बागैनो जों दिनैनि कक बख्रिनो जों जत कार्यकर्ता रो काहाके बुसिरि ताबाबो त्रिपुराआव गोबां मा सक्रान्त सेनै दङ हा खांनानि त्रिपुरानो बाक खायनानि आबो भारतीय जनता पार्टी नि बिसोर तरे दं दानि बागै दावरा मा सातक जागासि बर खागलायनानि मा होनो पाइलि आंखे पायांनानि कक सिगरे सुशासन गुड गभर्नेन्स कायसा सातक बायन थांखे जों तिनि सातक दानि दं थांखे जोंनो सातक बायनो जों खुनु थाइगे दंत्रै खुनु थाइगे दंत्रै सातक जाबानि गावनो साथाइगे दंत्रै जदि नों सातक जाबाय दं खागो सातक जाहि जों मा सानाय सातक जाय मा खायजानाय गे हा खागानि दरकार नांगिया दानि हा खागानि दरकार नांबा आंनि बागै जों त्रिपुरानो बागाबागि खायनाय दे भारतनो बागाबागि खायथां हा भारतनो बागाबागि खायथां हा जिन्नाबाय सिनि महात्मा गांधीनि नेतृत्वआव ताबो मोदीनि नेतृत्वआव भारतनि बागाबागि बैया ते हास्तेनो बाहायनो दफा किसा गसा गसं कबां किसा सातक लायनै हा खाया आबो नरेंद्र मोदी ओले किसा लायका त्रिपुरानो नो सेपरेट स्टेट सुपार
stay Tripura Jisana nai Krishaka. Tripura di Bijo, di Lokko, ha bagna di Bagaya, kak lagi di Bagaya. Saniza tong Thaigon, the Bokrati Sagai, Zoto Kahamke tong lagi di Bagasi, semua berengger. Apa bagai bani adorsha protiti jati di Thanigona, bo berai ke nangmani protiti dhormiya basan thanina nangmani Bharat गणतांत्रिक धर्मनिरपेक्ष ते रिपब्लिक प्रजातांत्रिक देश बरगे आदर्शन नाहागै सं अत्रिप्रा हावाबल त्रिप्रा हारि बिसारक जतन गप्लाइ बक्रक प्रतिसागै देशनि जत नागरिक बेसा त्रिप्रानि नागरिक त्रिप्रानि हारि बिसारक बक्रक तिसागै सिनि मानथाइ सिनि तंथाइ सिनि बेबाग नायथक इतिहास वर्तमान ते फ्यूचर न सिनि याथावसि आपने बगे आपना नाला जाने बगे पाल बाक्सा लगे भारतीय जनता पार्टी नि नहार मुगसन कराखे माबा सले नै सलमा खले नै ए मोदी ने नेतृत्व हो ते देश सुशासन चले त मनि आ सुशासन तिनी नव मातो बनाय तिनी बस सिनी नव सब हात ना हिया नव सब फयाको के बस सिनी सुशासन नव मातो बनाय आपने बगे ताकले मोदी साका घर सुशासन तले हमका होया सारा नव समास होइने सुशासन घर सुशासन नंग देश भारत वर्ष सुशासन तब खामाबाय इब्राहिम बराबर सुशासन मायाखौ देश उन्नति को खामाबाय इब्राहिम बराबर उन्नति मेखौ जब आफ्ना उन्नति नाय देश कुने घर जत संप्रदाय जत धर्मीय भाषानि थानी भारत सिटिजन थानी जेप्रो उन्नति ते सुशासन बनि नग सबैले आपसिसिले भारत वर्ष जत निसै कप्लाइ ते सुशासन सरकार सक्सेसफुल नाय आबनो सक्सेस खानेनि बागैना मोदी साखारि दङ आप्राम चेष्टा खाइदङ घर सुशासन होनानि बागै ये मोदी न काइसे जोंने प्राय दंनाय जों मा साखानाय बरे फाइखा फाइदे बासादे ना फाइदि अतस जोंने दाबो याखौ हने करय दंखानके जों सबैने गे आरो हात दङ सबैने गे आंनि बागै केबें मा दंनाय केबें मानि जत जागानो दङ केबें मानो अबर काम खाइख्लाङैनो सिनि नाहार दङ मा सबैनाय आंनि बागैना केबें मानो जों क्रिया मांनाय गोबां बाथाबो सक्रान्त खादै दङ बीजेपी सिनि बरकता फाइटिं खालि सक्रान्त खादै दङ बीजेपी सिनि बरकता थांथांनि सक्रान्त सनाय दङ अबानो अबाटेक खायै जों बीजेपी तब सामेल गोबां नाय ते भारत वर्षनि जत नागरिक बै बाक्सा भारतनि गणतान्त्रिक अधिकार गणतान्त्रिक जे ड्यूटी रेस्पोन्सिबिलिटी बनोसं बाक्सा खाइनाय बाक्सा नालायनाय अवस्थिति नि सिनि समाज आमले बागै के बुक्लता आस्रदे के विभ्रान्त तांगे सेपरेटेड ग्रेटर ट्रिप्रालेन्ड नन्या सिनि हानल कहां खाइयै सुशासन गठन खाइयै सिनि माथा बाय बक्र पिसाइ दंनानि बागै मोदी सरकार न सम्भव बैनि सरकार गया आमले बागै मोदी सरकार हाहायनो 2023 जों गोबां बिपुल बुते जों तबाय फाइफिनाय ओ समायसिनि मातांनाय आमने बागै जों जत रेडि दं मोदी सरकार 2023 ते बिपुल बुते ओ त्रिपुरा हावा सरकार गठन खाइनि बागै रेडि दं रेडि जतरे रेडि दं थांगे जों सबाल जय जनि रवि पाइले नाय मोदी जी जिंदाबाद जत बक्र किसारे भाषा दे या किसारे Bar University ni sini sikonsa program orne pailai ka jotono hambai.